हामदंगमा ती खुलुमनाया फारो फाइचक फैजाक जोंनि नग्राय ब्रह्मगोनां एमडिसि गोनै सदागर कलय दै सम्राट जमातिया जोंनि जनाल चेयारमेन ब्रह्मगोनां सूर्यबासी मलसम दैबो जॉइंट चेयरमैन सुबोध कुमार जमातिया दैबो प्रिंसिपल वेटरिनरी ऑफिसर रत्नेश्वर देवनाथ दैबो वेटरिनरी ऑफिसर विप्लव कुमार देव जोंनि सब जोनालनि चेयरमैन चिर कुमार उचुई गोराकाप्पानि दैबो दिनै जारा मालमाता हिनानि बागै ट्रेनिंग नानाय होनाय फायनाय जत आनि ताखौ दै बुफुंसनो पाइफे हामजांमा दै खुलुमनाया फारो टेक्निकल नि पार्ट दंगो बाहायके पिगारि फार्म खायनाय गटारि फार्म खायनाय अ फार्म खायै बोसोर इनकाम जेनेरेट खायमोनाय बरनो जोंनि अफिसाराव दै रिसोर्स पर्सन दं सायखनाय सिनी ब्रह्मगोनां एमडिसि ब्लाइ प्रेक्टिकल कक सायखलांगा नेरनि बिसिङाव वान शट जानाय दै मोटिवेशनल कक सायखलांखा जों एकै सामंनो डिफरेंट वे बाय बाके खायबै अलगानाय जों वान शट लायनि नांगौ दानि के सिनी तिप्रा सारंग तनो मैक्सिमम आगे मालमाता नि ऊपर ने डिपेंड दं ना आफरो ने बिजनेस नि अपॉर्चुनिटी दंगो ना ते जुदा सामंग खाय जॉब खाय नानि अपॉर्चुनिटी दंगो आफरो जरा रगो जतनि नवनो मालमाता बाय जेफ्रसिनि रांकरै एक्सचेंज मा खालायो जों जोंनि बुरा बुरि खोक दै खोनावो जागा गानि नानि के निनि ताखौ मा सबाय सोलायलाय मेनि राव आ जरा रगो गे बर आगिनि सिमि मालमाता रिवै फाइमाबा जों बताव रिवैनो दंगो फेयाबा बाहायके जों ताव ओ मालमातानि बिसिंति इनकाम जेनेरेट खायनाय आगि तो रिलायो चालायो जे नांफ्र तावै चालायनाय नगराय फाय हांगे ठीक आसे अमनो दिनै तावै चालायनाय खायलायो किन्तु तावक तो अमहाय जोगलिया जों बनो इनकाम नि काचे सोर्स बाहायके खायनाय इनकाम नि सोर्स खायनाय हिंके जों रोंनानै नांसिनाय हायसि साइंटिफिकली जों तावकनि मॉडर्न टेक्नोलॉजी बाय जों बाहायके बरनो रिनाय दै दायति तोरनाय बरनि हेल्दी बाहायके तोरनाय अमा हायरक जों चिकन जिनिस जेता जों जतनो सायमानो माने जों साजाख्र हिंकेबानो जत मैतो माव हायसि हायफोनो जों प्रैक्टिकली जों अमनो इम्प्लीमेंट खायनाय अमनो सामंगो फुनांनाय अमा हायके खायनाय हि जों वानसुया हिंके हांबाङै बैनारो गोबांमा नैनि ब्रयलार फार्म खायबायसि क्र'र्स एन्ड क्र'र रां इनकाम खायदों जोंनि पियो प्रिंसिपल वेटरिनरी ऑफिसर सायथांखा ताबावनि बाजाराव चाकरिनि जॉबनि कोनो आसो सोर्स गैखा कारण जेकुनु देश ताबक चाकरिनि तुलुक परसेंटेज कमेरखा आगे 13% जरा जॉबनि प्रोविजन दङ इंडिया नि पॉपुलेशन नंगरनि 140 कोटी बनि 13% जरासी सरकारी चाकरी मानो त्रिपुरा 40 लाख बरनि 13% जरा चाकरी माव आगे फिया बताबो निनि सोशल स्कीम बांग्रो माने बागै गवर्नमेंट तुलुक जॉब नि परसेंटेज कमेरखा बुरा बाता आगे रोजाया रोजाखा रांदि बाता आगे रोजाया रोजाखा रेगा आगे करै रेगा रोजाखा स्वाभाविक जेकुनु देशनि अर्थनीति बिद्र वानसबो जे सोशल स्कीम माहायके लागो खायखा हिंके चाकरिनि परिमाण मा कमिनाय अमहायरके तुलुक जिनि जॉबनि अपॉर्चुनिटी कमि थाङो गे जों सेल्फ अर्निंग नि बागै सेल्फ सफिशिएंट नि बागै जों जिनि अपॉर्चुनिटी न
नायदुबनानै नांनाय इंगे मालमाता रिमानिबो कायसा बेस्ट अपॉर्चुनिटी जों सिलायनि नांनाय हायसि ब्रयलार फार्म खायहा थैबायहा लसंबायहा इंगे दै खालिया हायखे दंया जों आगे माइबर माने दंगो माइबर लायो पूरा आनी जागा से सेमरा वो जागा दं वातै एमन बाबे वातै फाइफ्रो हिंखे जे माइराना निजराव थुंसेया सोंबाय तारमाने हाया जे तेनि बोसोराव माइबर लिया माबर फिबो नों उपाय केरै हायसि ठीक बाहायनो चिनि ताबाव ब्रयलार फार्म खायबो गदारि फार्म खायबो बेगेरि फार्म खायबो नों रोंया के थैबाय जानाय हायसि निन वक साबके थैबायने एक दिन न साबके थैबायने हायसि किन्तु हाय हनै और थैबायनाय अमा हायनाय हनै तो खायाखि तंमाया जों बनो टेक्निकली साइंटिफिकली जों सोलोंनानै नांनाय हायसि जत बर' खायमिया ठीक आसे जे खायनाय हि वान सुनाय रं चिनि बिसिङाव ताबो आं जरा इंटरेस्टेड रं जों टिटि एडिसिनि बखाक्तिबो मिरनि बागै जों ताम बसनाय हेल्थ खायनायनि बागै बेंगो बाहायके लोन नानाय मिर जतनो सिबो चिनि बैंक बाय कायसा टाइप बंगै चेनै माने चिनि रगु ब्रांच खुलनाय ओ कानावनो अमाहायके गोबां मा जागाव खुलक थाय किन्तु खुलक जायाख खुलक जानाय जेखुनु सामंनो हठातके जेंनि माया जों किसा बनि बागै टाइमिंग नांगौ प्लानिंग नांगौ निने